दिनै जोङो जमदुवार समस्तिनि मागथाइगाव BCDC आवहाय आइजोफोरनि सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। गोबां आइजोफोर बाहाय नुजाफैदों जोंनि आइजो सांग्रांथि मेलाव। जोंनि गोबां जाहाथे जों आइजोफोरजों सावरायलायनो हायो। जोंनि BTR सरकारनिफ्राय प्रमद बर' सारनि दैदेननायाव आइजोफोरखौ नोजोर बोनानै गोबां आसनि दानाय जादों बा आइजोफ्रा जाहाथे समाजावहाय आवगायलांनो हायो, जोंनि रांखान्थि बिथिङा जाहाथे गोख्रों जायो, जाहाथे जोंनि आइजोफ्रा बांसिन एजुकेसनाव गोसो होयो, जाहाथे जोंनि साइस्थ'खौ जोङो नायनो हायो आरो जोंनि मा आसनि जोंहा सरकारा BTR सरकारा आइजोफोरनि थाखाय बानायखो गोबां क्लास्टार बा फ्लेगशिप स्किम बानायनाय जादों आरो बे आइजोफ्रा गोबां गामि सिङावहाय गोबाङानो मोनदों, जेनेबा माइनाव सोरां बिथांखि बा गोबां आसनिखौ मोननाय जादों। खिन्थु जोंना गोबां आइजोफ्रा आरो बारा मोजाङै मिथियाबो, जाहाथे बिथांमोनजों जोङो सावरायलायनानै बिथांमोनाबो साबसिननिफ्राय हामसिन जोंनि BTRनि सरकारनि आसनिफोरखौ मोनफुंनो हायो। बिनि थाखायनो जोङो बे मिटिंखौ लानाय जादों। गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि आरो जोंहा आइ अनसाय बिथांखि, रग निर्मल बा जोंनि माखासे सरकारि दिल्लीनिफ्राय बा सेन्टारनिफ्राय आसनि बा गुवाहाटीनिफ्राय दिसपुरनिफ्राय आसनि, बेजों लोगोसे जोंनि BTR सरकारा गोबां आसनि बानायदों, बेखौ माबादि जोंनि आइजोफ्रा मोनफुंनो हायो बेनि खोथाखौ जोङो रायलायदों आरो जोङो बेनिनो एवेयारनेस बा सांग्रांथि होनाय जादों आरो जोंनि आइजोफ्रा गोबां माने बाहागो लादों आरो जोङो आइजोफोरनो जाहाथे जों आइजो जानानै जोंनि समाजखौबो जोङो फोसाबो, मोजाङै दैदेनो, बेनि खोथाखौबो जोङो सावरायदों। जोंनि गेजेराव जाहाथे ड्राग्सखौ जोङो समाजनिफ्राय गैया खालामनो हायो, आइजोफोरखौ जाहाथे जोङो स्कुल ड्रप आउट दाजाथों, आइजोफ्रा जाहाथे थाबैनो हाबा दाजाथों, चाइल्ड मेरिज दाजाथों, बेफोरखौबो जोङो सावरायदों आरो समाजाव थानानै आइजोफ्रा गासिबो बिथिङै मारैहाय दैदेननो हायो बेखौनो जोङो सावरायलायदों। गोजोनथोंसै।